हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर वीडियो सो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ नोंथांमोना बेकग्राउन्डआव नुनो मोन्दों थासिमलि जायखौ खायफाफ्रा था आलुबो बुङो सो बेफोर बे जोंहानिनो आङो बारियाव फैदोंमोन रिजार्भआव सो थासिमलि लाबाय एसे सो गाबोन फुङाव जानो थाखाय साजों गोजां बोथोर नालाय जानो बिराद मोजां जायो दा बे समाव तो जायफोरा दिनैसो फर्स्ट टाइम चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो भिडियोखौ लाइक खालामनानै हो लाइक खालामनायजों आंखौ थुलुंगा होनाय जागोन जे भिडियो बानायनो मोटिभेट खालामनाय बायदि जागोन तो बेनिखायनो लाइक होब्लानो जाबाय नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनोब्लाथाय बेनिफ्राय शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' सुबुंफ्रा बर' रायजो राजाफ्रानो बे भिडियोखौ नुयो थाबैनो बिथांमोननिसिमबो सहैयो तो फैदो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो नागिरदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट्स इउनियननि बिसायख'थिआ जोबनानै थांबाय तो बेवहाय बिथांमोन जायफ्रा देरहासार जानाय बिजाथिफोर बे बिजाथिफोरा मा बिबुंथि होखो फैदो जों बे भिडियोनि गेजेरजों मिथिनानै लादों बेनि थाखाय भिडियोखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभार्सिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटिखौ गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय आङो 900 सामथिं डिफारेन्सआ आंना 300 प्लस 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभार्सिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो गोजोन्थों आंना मुङा मनकावारि आङो डिभिडेन्ट सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन दा देरहासार जानो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि मोमेन्ट जेनेबा गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम बावहरबाय आंनि मुङा अनुप बसुमतारी आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन आं गिबियावनो बुंलायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिभार्सिटिखौ रोजा साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो माबायाव आंना क्लासाव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना माने आंनि अपिनियना आं खनसेसो उनना जाहैखादों माने होदोंमोन बिसोरबो अनेक पार्टिया होदोंमोन बिसोरना रिजेक्ट जाना फैदों दा आङो दा क्लासाव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय बिराद गोबाव साननानै जाबाय दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बिदिनो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आं होयो आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभार्सिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटिखौ गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय आङो 900 सामथिं डिफारेन्सआ आंना 300 प्लस 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभार्सिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो
जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो गोजोन्थों आंना मुङा मनिका वारि आङो डिभिडेन्ट सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन दा देरहासार जानो हाबाय जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि मोमेन्ट जेनेबा गोजोननाय मोनदों आरो गोसोआव गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आंनि मुङा अनुप बसुमतारी आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिट एफसिखौबो रोजा साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो माबायाव आंना क्लासाव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना माने आंनि अपिनियना आं खनसेसो उनना जाहैखादों माने होदोंमोन बिसोरबो अनेक पार्टिया होदोंमोन बिसोरना रिजेक्ट जाना फैदों दा आङो दा क्लासाव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय बिराद गोबाव सानानो जाबाय दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बिदिनो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बिनि थाखाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आं होयो